गोबां थांखि लादों लाइमोनफोरनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो गोबां लाइमोनफोरनि थाखाय मा होनो आसनि लादों CM ट्रिपल A होननाय मोनसे आसनि लादों जायनाखि स्टेटनि चिफ मिनिस्टारा 2 लाख कोटी राङारि अनसुंथाइ होयो BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा थांनाय BTC इलेक्शननि सिगां 100 कोटी BTCनि लाइमोनफोरनो जाय बिथांमोना बेकार साख्रि मोनाखै राङारि अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदोंमोन थिग बेबादिनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ट्रिपल A नि गेजेरजों आसामनि बेकार लाइमोनफोरनो 2 लाख कोटी रां होबाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो 100 कोटी BTCनि लाइमोनफोरनो 5000 जाय बेकार सेंग्रा सिख्ला BTCना बिथांमोना 2 लाख कोटी राङारि अनसुंथाइ मोनबाय बेयाव भैरबकुन्द ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावनो नागिरो थांनाय BTC इलेक्शनाव भैरबकुन्द ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मानाव गेदेर रिहन दैमारि सारनो भट होनानै बिथांखौ देरहाहोदों जेरै थांनाय BTC इलेक्शनाव रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब ओंखारनानै नांगोलनि सावगारियाव भट थुनानै मानगोनां रिहन दैमारि बिथांखौ देरहाहोदोंमोन एबारबो उदालगुरि समस्तियाव जि MLA इलेक्शन जानो थांगासिनो दं बाव जेरै BTC इलेक्शनाव भट थुनानै देरहाहोदों बिदिनो MLA इलेक्शनावबो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना भट थुनानै मानगोनां रिहन दैमारि बिथांखौ दिसपुराव फाथायहरगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय जों नङा सारा भारतआवनो मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा गोबां स्किम लादों अरुण'दय स्किम लादों लाख कोटी महिला आसनि स्किम लादों गोबां आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार आरो आसामनि स्टेटनि चिफ मिनिस्टार बिथांमोनानो आसनि लादों मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो थांनाय BTC इलेक्शननि सिगां सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 कोटी रां होनो होननानै बिथाङा खोथा होदोंमोन थिग बेबादिनो सरकाराव फैनायनि उनाव 36,000निफ्रायबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 कोटी राङारि अनसुंथाइ होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सेल्फ हेल्प ग्रुपनि मानगोनां आइजो बिथांमोननो बिमा माहारि बिथांमोननो दा ओंखायनो आइजोआ जौगानाय माने न'खरा जौगानाय आरो भारतनि फार्स्ट प्राइम मिनिस्टार पन्डित जवाहरलाल नेहरूआबो बुंलांदोंमोन इफ ए मैन एडुकेटिं फर इन्डिभिजुअल बाट इफ ए वुमेन एडुकेटिं फर फेमिलि बिमाया गोहोगोरा जानाय माने न'खरा गोहोगोरा जानाय आइजो जौगानाय माने जोंनि ओनसोला जौगानाय फैबाय थानाय गोबां थांखि लादों लाइमोनफोरनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो गोबां लाइमोनफोरनि थाखाय मा होनो आसनि लादों CM ट्रिपल A होननाय मोनसे आसनि लादों जायनाखि स्टेटनि चिफ मिनिस्टारा 2 लाख कोटी राङारि अनसुंथाइ होयो BTCनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा थांनाय BTC इलेक्शननि सिगां 100 कोटी BTCनि लाइमोनफोरनो जाय बिथांमोना बेकार साख्रि मोनाखै राङारि अनसुंथाइ होनायनि खोथा बुंदोंमोन थिग बेबादिनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ट्रिपल A नि गेजेरजों आसामनि बेकार लाइमोनफोरनो 2 लाख कोटी रां होबाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो 100 कोटी BTCनि लाइमोनफोरनो 5000 जाय बेकार सेंग्रा सिख्ला BTCना बिथांमोना 2 लाख कोटी राङारि अनसुंथाइ मोनबाय आरो एबारबो जोंहा गोबां साख्रि पस्ट खालि जानानै दङ बिथांमोननो साख्रि सोनाय आरो बिथांमोनखौ जाय लाइमोन फरायसा गोजौ थाखो सोलोंथाइ लानो जुदि इच्छा दंब्ला बिथांमोनखौ राङारि अनसुंथाइ होनाय मेट्रिकनि टप 10 जों सायख'गोन एबार जाय मेट्रिक परिखा जोबलांबाय बिथांमोननो सासेयाव 5 लाख कोटी राङारि होगोन हायार सेकेन्डारिनिफ्रायबो जों टप 10 सायख'गोन बिथांमोननोबो जोङो 5 लाख कोटी राङारि अनसुंथाइ होगोन सासेयाव आरो MIL टपारनोबो 3 लाख कोटी होगोन आरो गोबां लाइमोनफोरनि थाखाय आसनि लादों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबो लादों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गोबां लाइमोनफोरनि थाखाय आसनि लादों माबे एंगेलजों डेम'क्रेटिक खोथा बिथांमोनहा बुंदों मेन्डेट होखानाय आरो 5 बोसोरनि थाखाय खुनु पदे बे सरकारा जेबो हिलाया 28 जन 29 जन जोंहा MCLA दं 21 जनल' नांगौ 29 जन जोंनाव MCLA दङ आरो बे माखासे जाय आननेसेसारि मा होनो अनला ओंख्रियाव आगान गैयै खोथाफोरखौ UPPLनि दैदेनगिरि आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ बिनिफ्राय जाहाथे रायजो राजा लेखा गोरों समाजफोरा मोजाङै बुजिखानायखा ओंखायनो आं सानो जे बिथांमोनहा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै जेरैबायदि मिसा खोथा बुंगासिनो दङ 125 एमेन्डमेन्टआ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायना होनो नागिरदों ना कार्बि आंलंनि UPDS होननाय मोनसे रिभलिउसनारि दंमोन दिमा हासावनि DSD मोनसे रिभलिउसनारि दंमन ओमफ्राय गार'फोरनि मोनसे रिभलिउसनारि संगठन दंमोन बे संगठनफोरजों एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिथांमोना आलादा रायजो बिदोंमोन नाथाय बिथांमोना आलादा रायजो मोनैयाव BTCखौ मडेल खालामनानै जेरै BTCनि इलेक्शनखौ स्टेट इलेक्शन कमिशनारा खुङो बिदिनो कार्बि आंलंनिखौ खुंनांगौ होननानै BTCआ जेरै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथांमोनाबो कार्बि आंलंआ टेरिटरियेल काउन्सिल जानो नांगौ होननानै
आरो जोंनाव आनरिप्रेजेन्टेटिभ कमिउनिटिनिफ्राय गभर्नरा नमिनेटेड खालामनो हायो बेखौ कार्बि आंलंआवबो बा गुबुन गुबुन 9टा सेक्सनेलावबो जानांगौ होननानै दा 125 एमेन्डमेन्टआ टटेलि बिटिसिखौ मडेल खालामनानै बिटिसि बादि गुबुन 9टा सेक्सनेला जानांगौ होननानै जोंखौ खालामनायसो जोंखौ सोलोंनायसो बाव जोंहा मोननैया मोजां जागोन डाइरेक्ट फाइनेन्स एन्ड एन्टि डिफेक्सन ल जोंनि एमसिएलएफ्रा गुबुन दोलोआव थाङोब्ला एन्टि डिफेक्सन ल जायामोन 125 एमेन्डमेन्ट पास जायोब्ला बे जागोन दा ओंखायनो जाय इउपिपिएलनि बिथांमोना 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बेसलेस इउजलेस खोथा बुंदों बिथांमोना उइदाउट स्टाडि खोथा बुंदों नाथाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव बा गुबुन गुबुन सेक्सनेलनि दैदेनगिरिफोरा बेखौ मोजाङै मिथिगौ आरो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मिथिगौ ओंखायनो इउपिपिएलआ दिनै सार्भाइभेलनि खोथा फैबाय बिसना दा इउपिपिएलआ बोरै थांना थागोन इलेक्सन जेनग्लिसिगोन गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि जोंनाव फैबाय ओंखायनो दा इउपिपिएलफ्रा सार्भाइभेलनि थाखाय माखासे सोदोब नागिरदों जायनाखि सोदोबखौ बिसोर 125 एमेन्डमेन्टखौ लानानै फैदों जे इउपिपिएलआ मानसिफोरखौ हप होनानै गावसोरखौ फोथांना दोननायनि खोथाखौ सानदों खिन्थु आं सानो इउपिपिएलआ गोबां लोरबां जाबाय एमएलए इलेक्सननि उनाव आरो बिथांमोना लोरबां जाबावगोन गोदो बिटिसि एकर्ड जायैनि सिगां दरं जिल्लामोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि एकर्ड खालामनानै दरंनि जिल्लाखौ उदालगुरि खालामबाय जोंहा आलादा जिल्ला मोनबाय आरो बिटिसि गोरोबथा खालामनानै जोंनो 6 सिडिउल होदों 8 सिडिउलाव रिकगनाइज मोनदों आरो दाबो गभर्नमेन्ट फैनानै 5 मासनि गेजेरावनो थांनाय इउपिपिएलआ 5 बोसोराव मावाखै 5 मासनि गेजेराव उदालगुरिनि रायजो राजा बिथांमोननि मिनि सेक्रेटारियेट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गायसनबाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास जोंहा बाव गायसननो नागिरदों आरो गोबां उदालगुरि जिल्लानि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आसनि लादों आरो उदालगुरिनि रायजो राजाखौ गोबां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अननाय आरो मोजां मोननाय दं